थिखोला बेसे गिदिरब्रा माथो दाउखिसो मोनामलायगोन नामा दाउ जागोनलाय जोंहा माबायदि संना जागोन दिनै नायदो ना बाबा होद माथो गोरलैथारब्रा बाबा दाउआलाय आदा खि जागोन दे बेनि दामा 180 थाखा 100 थाखाल' बहा मोनबोआरा जुगाव मोनबोदोंलै दे दानस'दो ब्रा जोंना बेदरा गोदाखांबाय र' दोद माइसि हिसाबै थाब्रा दलथा जाम्बा दारालाय दाना मस्ला दाखनब्रा बाव होलायनि बाव माबायदि जाबाय होदो दे बै हरबाव दे मस्ला बानलुआ नैबावनो होदो दे बानलुआवनो हलाय बाबा एसे फासुलाय एसे फासुलाय आलुआथ' बेयो बैखौ होबावदो बिसोरखौ नैबे खुरैनिया एख्लाय हरजोबदो दे साम'सालाय बोरैथो मा जानो लुगैथारबाय नामा नोंसोरलाय हा नानियालाय नंगौ र' जागासिनो दं मिथिबाय मस्ला नङा बै बानलुआसो बिफाब्रा होबायसो एसेबाव साइज खालामना नों लुगैथारबाय नामा आसलफोर र' मोनजासिगोन लुगैथारबाय नामा र' जाथारसै सानैबो जाजोबथारदों नोंसोर मिथिबाय सानैजों हागोन हाया बाबा मा नाम नोंसोरनालाय आन्जलि इंलिसनि बुंब्रा दे मोसासै बाबा मोनसान्दि मोनसान्दि नोंनि गन्थंनि थौनि समायनाया गोरलै गोसोखौ खावना लांबाय हागा मेगनाव नोंनिल' हाय जाया माया थायनाय मेगनजोंनो माबादि होननानै दोनलांखो खोथा हे नोंनि गन्थंनि थौनि सबाय बिमाया नोंनि गन्थंनि थौनि सबाय बिमाया
Wah, mama di bawah. Mama di. Ketau. Wah. Nani? Mama di. Ketau. Tilai jatah? Bersai kacau, bedora. Bersai. Wah. Ketau jarang dah. Sungnya. Mana kau second curry? Nah second curry bra. Bodia. Esenasai bye bye. Jodoh senani takai. Boni simba sawai perbawaan yang baik kejantan.